खुलुमबाय आं महेन्द्र इडुटेनर आरो मोटिवेशन स्पीकार दिनै जों ब्रुस लीनि देरहासार जानो हानाय मोनजि खान्थिनि बागै सावरायनो ब्रुस लीनि गुबै मुङा रियेलि ली जुन फेन बिथाङा चाइनो आमेरिकान आमेरिकानि कैलिफोर्निया याव थानाय सान फ्रान्सिस्क' जायगायाव जोनोम मोनदों बिथाङा मार्शल आर्टिस्ट मार्शल गेलेगिरि फावगिरि बिथोनगिरि मार्शल फोरोंगिरि आरो सानथौगिरि बिथांनि जि आर्ट बेखौ लाना बुहुमाव गोबां सिनेमा एबा सावथुन दिहुननाय जादों आरो बिथाङा जोबोर फेमास मार्शल आर्टिस्ट बिथाङा माबोरै एसेबां फेमास आरो माबायदि एसेबां पारफेक्ट एसेबां मोजां आर्टखौ बानायनाय एबा मार्शल आर्ट गावनि बादि सोरजिनाय बेनि बागै जों सोलोंनो थाङोबा जों मोनगोन बिथाङा खायसे नेमखान्थिनि गेजेरजों बेफोरखौ आरजिनो हादों एबा जौगाहोनो हादों बे नेमखान्थिफोरा नैबेफोरबायदि बिथाङा जि दिन्थियो बेखौ गोहोम खोख्लैजासे दिन्थियो बिथांनि जुदि जि सौनाय जोनाय बारनाय जिखिनि आर्ट दं बे आर्टफोरा जोबोद इफेक्टिभ ओरैबायदि स्पिड जायखौ केमेरायाबो केपचार खालामनो हाया आरो मोजाङै बेखौ मोजाङै नायनोबा बेखौ स्ल' होनानै नायबासो माबायदि नुदों बेफोरखौ मोजाङै नुनो मोनो केमेरायाबो केपचार खालामगलांनो हायो ओरैबायदि स्पिड आरो ओरै जुयै बिथाङा आर्टखौ एबा फाइटखौ खालामनो हायो बे जाबाय सेथि खान्थि नैथि खान्थिया जाबाय बिथाङा गावखौ फोरमायो जिबायदि दिन्थिनो नागिरदों बिथाङा जिबायदि सानदों बेबायदि गावखौ फोरमायो बिथाङा बेखौ बिथांनि सावथुनफोरखौ नायोब्ला जेरै इन्टार द ड्रागन द फिउरि बेफोरखौ नायोब्ला जोङो मा नुगोन बिथांनि जि दिन्थिनाय बेखौ मोजाङै नुगोन गावखौ माबायदि फोरमायो बेखौ नुनो मोनगोन आरो बेबायदि थामथि खान्थिया जाबाय गावखौ थारै फोथाय सासे मानसिया जौगानोबा गावनि सायाव फोथायनाय थाथारनांगोन आरो बिथाङा बेबायदि गावखौ जि खामानियाव जि सिमा लाना बिथाङा बे आर्टखौ सोरजिदों बे सोरजिनायाव गावखौ फोथायनानै बेबायदि आमेरिकान चाइनाव जिखिनि आर्ट दङ बेफोरखौ मिक्स खालामनानै जोबोद मोजां मोनसे आर्ट दिहुनो बे दिहुननो हागोनखौ बिथाङा फोथायो आरो बेबायदिनो फोथायनायजों मावफुंदों नेक्स्टआ जाबाय जा सुबिदा मोनो बेखौ ला मोजांनि थाखाय आरो बेबायदिनो बिथाङाबो गावनि जिउआव जि सुबिदा मोनदों जेरै फिल्म जगतआव सुबिदा मोनदों बे मोननायनि थाखाय बिथाङा बे खामानिखौ स्कप मोननाय लोगो लोगो मावफुंदों आरो बेबायदि सुबिदा मोननायाव बिथाङा बाहागो लादों दा जोंबो साक्सेस जानोबा सुबिदाखौ बानाय नङाबा मोननाय सुबिदाखौ ला आरो बे सुबिदाखौ मोजाङै मावलाङोब्ला साक्सेस जागोन बेबायदि बाथियाव जों मोनगोन गाव गोग्गो गोसो जा देट मिन्स गोसोआ गोग्गो जानांगोन बेयाव थगायनो थांनाय सोरखौबा इनाय साननाय गाज्रि देरनो साननाय बेफोर थानो मोननाय नङा क्लियार जानांगोन आरो मोजां जानांगोन आरो गोग्गो बेयाव जेबो मा होनो गला बिदै गला बायदि साननाय थानो मोननाय नङा गोसोफोरा उइक जानो मोननाय नङा बा गोग्गो गोसोयै नाजाबाय था लामायाव हेंथा फैबो जि गोग्गो गोसो लानानै नाजाबाय थायोबा बे खामानिया जाफुङो बेखौ बिथाङा बुंलांदों बेबायदिनो दथियाव बिथाङा बुंदों दै बायदि जा जेरै दैखौ माबा नङा माबा आइजेंआव दोनोबा बिनि महर लायो बेबायदि जि खामानिखौ मावलांदों बे महराव बे खामानियाव खाबजानाय जालां सोलोंलां खाबजालांनाय खालामलां लामायाव जि मोनदों बेखौ सुस्रांलांनानै बै जि सिमां लादों बै जि थांखि लादों बेखौ खाबजानाय बायदि मावलां दै बायदि महर लालां नांगौ जानाय समाव नांगौ बायदि महर ला एबा
जिउखौ दा बेबायदिनो दै बायदि महर लानो थाखाय बिथाङा बुंलांदों। नेक्स्टआ जाबाय स्निथियाव जाबाय गावनि बादि आरिमिन्दा मिन्स गाव जिबायदि खालामनो नागिरो, जि टेकनिक, गावनि मोनसे सोरजिनाय थानांगोन आरो मोनसे सोरजि। जेरै बिथाङा आर्टखौसो गावनि जि फाइटिं आर्ट बेखौ गावनि गुबुन गुबुन बाथ्रा गुबुन आर्टखौ जेरै चाइनिस कम्फु, चाइनिस जि केराटे बेफोरखौ लानानै आमेरिकानखौ लानानै आमेरिकाननि जि फाइटिं आरो बेखौ मोननैखौबो लानानै मोननै मोनथामखौ लानानै बिथाङा मा खालामदों गावनि एसे स्पेसियेल महर होदों आरो बेबायदिनो स्पेसियेल आर्टिस्ट जादों। जेरै टनिजानि आर्टिस्टखौ नायोबा जों आर्टखौ नायोबा एसे बेलेग नुगोन, बेबायदिनो जेकि चाननि आर्टखौ नायोबा जों बेलेग नुगोन, जेटलिनि आर्टखौ नायोबा बेलेग नुगोन। थिग बेबायदिनो ब्रुसलिनि आर्टआबो एसे गावनि महर होनाय, थारमाने गावनि आरिमुखौ बिथांमोना दाफुंनो हादों। नेक्स्ट नाम्बार जाबाय गिनाय गैयै बादि मावफुंनाय। जों मानसिफ्रा नंखाय बाथ्राखौ सानना लाना गियो आरो जों गिग्लाबायो, मा जागोन, जाफुङाबा मा जागोन बेफोरखौ सानना गिग्लाबायो। एक्सुवेलि मावलांबाय थायोबा, मोजां मावलांबाय थायोबा, गोसो होथाबना मावलांबाय थायोबा जाफुंखागोनखा। बे जाफुंखागोनखा, बेयाव गिनांगौ जेबो गैया। लामा ससेयाव हेंथा फैब्ला बेखौ सुस्रांला, माथो हेंथा फैगोनखाय, हेंथाबो फैया। एक्सुवेलि मोनसे जि दावबायलांनाय, जि थांखि फारसे आगान सुरलांनाय, बे आगान सुरलांनायाव एसे माब्लाबा मा फैयो, जाथावै बायदि मोनो, माबा मोनसे हेंथा फैयो, बेफोरखौ सुस्रांलांनो हायो आरो मावलांबाय था। बेयाव माबायदि खालामबा सुस्रांजानो हागोन बेखौ खालामलांबाय था, अब्लानो जाहैखायो। जों ओरैनो गिग्लाबायो आरो गिग्लाबायनानै बेबायदि जानाय नङा सानो, आरो जानाय नङि साननानै खायसेफोरा लामा ससेयाव दोनथ'यो। बेबायदि जानो मोननाय नङा। गिनाय गैयै जा, मावफुंलांबाय था, आरो मावलांबाय थाबा मावफुंहैनाय जाहैखागोन। बे जाबाय 9थि नेमखान्थि। 9थि नेमखान्थिया जाबाय हमदां, साननोल' नाङा। गोबां मानसियानो सानबायल' थायो, साननानै खामानिखौ मावफुङा एबा जागायानो। बेबायदि खालामबाथाय माबोरै साक्सेस जानो, जाखानाय नङा। जोंनि मानसिफ्रा बेबायदि बांसिनै मा खालामो, सानोल' खिन्थु हमदांनानै बे हमदांनाय जि खामानि लानो नागिरो, जि सिमांखौ जाफुंनाय, जि खामानि लानाय सिमांसिम थांनो नागिरदों, बेखौ हमदांना मावलांनाय जोबोद खम दं आरो। दा बिथांनि बायदिबा, बिथांनि बायदिबा जि सानदों बेखौ गोसो सिंनिफ्राय हमदां आरो बेखौ रियेलाव मावफुङा। बे बिथांनि 9थि खान्थि। आरो 10थि खान्थियाव मा जादों, जेसेबां हागौ साबसिनै बारस'लांनो होदों आरो साबसिनै मावलांबाय था, साबसिनै बारस'लांबाय था, खालामलांबाय था, जेसेबां हायो गोजौसिनाव थांनो नाजा। बेबायदि नाजालांबाय थायोबा साबसिनै गावनि जिउआव जि केपासिटि दं बेखौ गावनिफ्राय साबसिनै मावोबा, गावजोंनो गावखौ कम्पिट खालामोबा, आं दिनै जि मावदों बेनिख्रुइ आरो साबसिन मावलांगोन, दिनै जि मावदों बेनिख्रुइ आरो साबसिन, बेबायदिनो फारि साबसिननिफ्राय साबसिन मावलांबाय थायोब्ला साबसिन जाहैनो हागोन, मोजांसिन जाहैनो हागोन। बेबायदि साबसिनै माव, अब्लानो मा जागोन, देरहासार जानो हागोन। बिथाङा बेबायदि गावनि बेबायदि जिखिनि मोनजि खान्थि, बे खान्थिखौ लानानै साक्सेस जानो हादों। जानांगौ बिथांबायदि 2थि मार्शियेल आर्ट, बिथांनि स्टाइल बायदि, बिथाङा जि स्टाइल दिहुनो बेबायदि मार्शियेल आर्टिस्ट गैया। बिथाङा ब्रुसलियानो, ब्रुसलिनि जि टेकनिक, बे जि आदब, बेयो बिथांनि बायदिनो मुंदांखा जाना थाबाय। आरो बिथाङा बे आदबजोंनो गावनि रांखान्थि, गावनि जिउ, गावनि जिखिनि मावनो गोनां, गावनि जि खुसि, बे आदबजोंनो बिथाङा आरजिजोबदों। थ' बुहुद इन्टारेस्टिं।
जोंबो बिथांनि जिखिनि बे खान्थिफोर बेखौ जुदि जिउआव बाहायो, गावनि जि सिमां लायो, बिथांनि मार्शेल आर्टनि बायदि होनाखै आरो गाव जि मोजांसिन मोनो, जा मावनो सानदों बेखौ लानानै आवगायलाङोबा बिथांनि जि खान्थिफोर बेजों सोमोन्दो लानानै जुदि आवगायलाङो अब्ला साक्सेस जायो।